खुलुमबाय दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि सेनं जयपुर गामियाव दायो बेयाव बिथांमोननि गामिया मोनसे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों दिनै बे हाबाफारि लानाय जायगायाव जोङो दंफैयो दा बे जिहेतु सेनं जयपुर गामिया जिहेतु गोदोनिफ्रायनो बेबायदि हाबाफारिखौ बैसागो आमथिसुवा फोरबोफ्राव बिथांमोना लाबोबाय थादोंमोन नाथाय देग्लायनि 2020 मायथाइनि जिहेतु कोविड-19 बे बेरामनि जिहेतु साग्लोबनायाव दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोना बै थाबोनाय जिहेतु आमथिसुवा एबा बैसागु फोरबोखौ बिथांमोना मानिबोनो हायासै थिग बिदिनो बोसोराव जिहेतु मोनसे बादायलायनाय हाबाफारि होननानै बिथांमोननि गेजेराव दङ हिसाबै दिनै बिथांमोना बिश्वकर्माखौ लोब्बा लाफानानै दिनै गामिनि दैलांसिमानि खस्थ' मावनानै जिहेतु गावनि मेंनाय आरो गावसोर गामिनि साफ्रोमबो व्यक्तिनि जे अनज्लायलायनाय गेदेर उन्दै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैखौबो लानानै दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोना खुंफुंदों आरो बे हाबाफारिनि खुंफुंनायाव बिथांमोना हिन्जावसा एबा बुरिफोरा काबादि गेलेनाय बादायलायनाय हौवासाफोरनिया जोलुर बादायलायनाय आरो उन्दै गथ'साफोरनि खारलायलायनाय बादायलायनाय बिथांमोना मोनथाम हाबाफारि लानानै दिनैनि बे सेनं जयपुर गामिनि गावसिनि गोरबोनिफ्राय अनलायनाय आरो गावसिनि खौसेथिखौ दिन्थिफुंनो थाखाय बोसोरफ्रोमबो बिथांमोना दुखुखौ ज्राब गारनानै बेबायदि हाबाफारिखौ खनले खुंबोबाय थादों बिनिखायनो बिथांमोननि जिहेतु गामिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो लाइमोननि आफादगिरि नेहाथारि गासैनिफ्रायबो जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोंनि केमेरानि गेजेरजों आरो बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो जे बिथांमोना बेबायदि हाबाफारि लानानै माबायदि खुंबोबाय दं आरो माबायदि बिथांमोना गोजोननाय लानो हादों बेबायदि हाबाफारिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि सेनं जयपुरा दिनै मोनसे गेलेनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स आरो बड'लेण्ड खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांनि खौरां बिजोंनियाव साबायखर बावनाय थाबाय दा बेवहाय जोंनि सेनं जयपुर गामिनि दिनैहाय बिश्वकर्मा फुजाखौ लोब्बा लाखिनानै जा बल खेला गेलेनाय हाबाफारि लादों दा बेवहाय जोंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जोंनि सेनं जयपुर गामियावहाय माखासे एवारनेस हिसाबै लाबोफानाय जायो बे जेरैहाय हारिमुवारि एवारनेस इडुकेसन एवारनेस बिदिनो गेम्स एन्ड स्पर्टनि एवारनेस दा बेबायदि लाबोबाय थानाय जाबोयो दा दिनै थिग बेबायदिनो जों दिनैहाय गेम्स एन्ड स्पर्टनि एवारनेस हिसाबै बल खेल गेलेनायखौ होनाय जादों आरो दा बेवहाय जोंनि मिजिंथिनाया बेनो नेक्स्ट जेनेरेसनफ्रा जाहाथे बे गेम्स एन्ड स्पर्टआव मोजां रोखोमै दावगालांनो हायो दा बेखौ आसा खालामनानै जोङो दिनैनि बे गेम्स एन्ड स्पर्ट एबा बिश्वकर्माखौ लोब्बा लाखिनानै दिनैहाय गेम्स एन्ड स्पर्ट्सखौ जोङो बेवहाय गेलेनो होनाय जादों आरो बेबायदि हाबाफारिखौ बेसेबांसो बोसोर सिगांनिफ्राय नोंथांमोना जोङो बेवहाय गिबियावनो बुंनो नांगोन जोंनि सेनं जयपुर गागि आफाद एबा लाइमोन आफादा बेफोरबायदि जोंनि जेरै हमना लाबाय सेनं जयपुर गागि आफादा 2 years टार्म्स बे 2 years टार्म्सआव जोङो माने मा होनो बेखौ बोसोरनैनि थाखाय थांखि एक्सन प्लान हिसाबै जोङो सोना दोनखानाय दङ बेवहाय मोनफ्रोमबो बोसोरावहाय जेरैहाय इडुकेसन एवारनेस लोगोसेनो माने कालचार एवारनेस आरो गेम्स एन्ड स्पर्ट एवारनेस हिसाबै लाबोफाबाय थानाय जायो थिग बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो फालिबाय थादों थिग दिनैनि बायदि गेवलां महराव फालिबोनो हायाखैबाबो माखासे जेरैहाय हमना लाबाय जोंनि गुदि फरायसालियावहाय इडुकेसन एवारनेस हिसाबै 5 सेप्तेम्बराव फोरोंगिरि सानाव जोङो गथ'फोरखौ खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बायदिसिना होबाय थानाय जादों दा हारिमुआव बेबायदिनो समाजारि गथ'फोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो गामियाव हारिमुनि फारसे गोसो गुदुं जानो थाखाय गथ'फोरखौ जों मोसाहोनाय थुलुंगा होबाय थानाय जादों आरो बेबायदि हाबाफारि जिहेतु नोंथांमोना बादायलायनाय जाय देरहानायनि माखासे बान्थाफोर दं नामा देरहानायनि बान्था हिसाबै जोङो बेवहाय एक्जेक्टलि बुंनो गोनां बाथ्राया बेनो जेनेबा बेवहाय सेथि थाखोआव थांनाय हिसाबै जाय फाइनालाव थांनानै देरहानाय बे देरहानायाव थारै जोंनाव मा होनो मोनसे बान्था हिसाबै गैयाब्लाबो दिनैनि दिनावहाय जोङो जोंनिनो मिसामारा पन्सायतनि 6 नं वार्डनि मेम्बार बियो बेवहाय 10,000 रां अनसुंथाइ होदों बेयो जाहैबाय मोनगोनां मुस्लिमा इला बसुमतारी नार्जारी
बेयो जोङो 10,000 अनसुंथाइ होदों दा बिनि गेजेरजोंनो जोङो बेवहाय देरहानायनि बान्था हिसाबै होआब्लाबो बेयाव बाहागो लागिरि गासै बे फुटबलार बाहागो लागिरिफोरनि गेजेरावहाय जोङो मिलायनानै बेखौ मा होनो मोजां खामानियाव बाहायनाय जायो आरो बे अनसुंथाइ होगिरिनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा? दा बेवहाय जोंनि अनसुंथाइ होगिरिनि सायाव बुंनो गोनां बाथ्राया बेनो गिबियावनो जोङो जोंनि जयपुर वार्डनि एबा 6 नं वार्ड एबा जयपुर वार्डनि मिसामारा जिपिनि सिङाव थानाय 6 नं जयपुर वार्डनि सोद्रोमा एबा मेम्बार बिथांनिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो जाहाथे बिथांनि जिउआ जोंनि बे रायजो जानायाव जोङो अनसुंथाइ होनायनि गेजेरजों इयुनाव जाहाथे गावनि मावनांगौ हाबाफोराव साबसिन हामसिन मावलांनो हायो जों बेखौ आसा खालामो। जिहेतु दिनै सेरं जयपुर गामियाव गोबां बिदिनो गामिनि गेलेनाय हाबाफारि लादों नोंथांमोना आरो मानसिनि जिउआव गेलेनायखौ मानो नांगौ आरो गेलेनायजों जों मा जानो हायो बेनि सायाव मा बुंगोन? आसा टाइम 24 हेडलाइन्स सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय ओमफ्राय बर' रादाब गौथुमनिफ्राय नोंथांमोननि सिमांनि गोजोननाय हामलायनाय थाबाय। दा नोंथांनि सोंनाय मथे गेलेनाया जोंनि थाखाय मानो गोनांथि? स्पर्ट्सआ जाबाय मोनसे इन्टारनेशनेल गेम। बेखौ जों मानो गेलेयो? बे मोनसे जोंनि फेस्टिभेल स्टाइल नङा, बे मोनसे गेम। बेवहाय जोंनि बर' जाथिनिल' खोथाखौ जों बुंनो थाङाखै। बे जाहैबाय मोनसे इन्टारनेशनेल गेम। बेवहाय जों गामि हिसाबै उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंनायजों लोगोसे जेरै जों दिन्थिबोदों जे फुटबल गेलेयोब्ला जोंनि जिउआव मा जायो। जों दिनै गामि ओनसोलनिफ्राय आनसलिक लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल, बिदिनो स्टेट लेभेल गेलेनानै जों सासे गेलेगिरि जानो हायोब्ला गावनि लाइफखौ सासे गेलेगिरिया बेजोंबो गावखौ माने मोनसे समदान होनो हायो। बेवहाय जोंहा गथ' उन्दै गेदेरफोरखौ लानानै दिनै जों बिश्वकर्मानि नामाव मैयानिफ्राय जागायजेननानै दिनैसिम जों बे गेलेनायखौ लादों। बेवहाय फुटबल आरो काबादि गेलेनाय जोंहा जाना थांबाय। दिनै दा लास्ट फाइनाल गेम दं। बेवहाय बोराय हानजा आरो सेंग्रा हानजाजों लास्ट फाइनाल गेम जागोन। बे खेलाव दासिमाव दिनैनि जिहेतु गेलेनाय हाबाफारि बेयाव मोनफ्रोमबो हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा बेयाव देरहानो हानाय बबे पार्टिया देरहानो हादों? दा फाइनाल हिसाबै जों सिदाय बुंनो हायो मोननै टिम दं, सेंग्रा पार्टि, बोराय पार्टि। दा दिनैनि लास्ट फाइनालाव जाय देरहायो जों बेखौनो उइनार होननानै बुंना लानो हागोन आरो। ओमफ्राय दानि जुगाव जिहेतु उन्दै गथ'फ्रा बे खेलफोरखौ नागारनानै जे गाज्रि मबाइलाव गेम गेलेनाय माबायाव हाबसोमना दं, बिनि सायाव मा बुंनो सानो नोङो? दानि दिनाव जिथु जों नुदों मिडियाफ्राव बा लकेलफ्राव बा ओनसोलफ्राव दा मबाइलखौ दानि उन्दै गथ'फ्रा गावनि जिउनि आंगो होननानै बानायना लादों। नाथाय बे गोरोन्थि। नाथाय जों दिनै गामियाव सायाव उन्दै गथ'फोरखौ दा जों गेलेनाय बादायनाय बेखौ दिन्थिनानै इयुन जोलै गथ'फोरखौ लाइफ दानो थाखाय जों दिनै दिन्थिबोदों। आरो बे दिन्थिनाया जों गामि ओनसोलनि मोनसे कालचार। आरो बे दिनैनिल' नङा, जोंनि बे गेलेहोनाय बादायहोनाया उन्दै गथ'फोरखौ लानानै जोंनि गामिनि जौगाथाय आरो सोलोंथाइनि बिथिङाव माखासे दावगानाय बिथिङाव जों दिनैल' नङा, जों 5-6 बोसोरसो जाबाय आइ टिमखौ जों लानाया। आरो बे जिहेतु उन्दै गथ'फ्रा मबाइलाव दिनै नांथाबनानै थायो, बेखौ सोलायहोनो थाखाय नोंथाङा बे हाबाफारिखौ मावबोदों आरो मावबोबाय थानाय नोंथांमोना बेसेसिम जाफुंनाय बायदि मोनो? बे बाथ्राखौ जों थोंजोङै बुंनो हायो जे दासिम जोंनि सिमेन्ट-सापुरि ओनसोलनि जिथुनाखि थासारि, बे थासारिनि सायाव नोजोर बोनानै नायोब्ला बे मबाइल जिथुनाखि बारहावा, मबाइलनि जिथुनाखि मानसिफोरनि इन्टारेस्ट, बे जोंनि गेजेराव गोबां भाइरास जालांनो थांगासिनो दङ। जों बेखौ होबथानांगोन। जाथि हिसाबै जोंनि रोंगौथिनि बेलायाव जि बुस्थुखौ जों लायोब्ला गावखौ माने लाइफ दानो हायो, जेरैहाय जों फुटबल गेलेनाय, जेरै बिदिनो इनकाम सर्सनि बेलायाव जों बेफोरखौ नायोब्ला दिनै मबाइला जोंनि थाखाय मोनसे बिथिङाव आं थांनो नागिरदों जे आंनि नोजोराव मबाइला मानसिनि मोनसे नेचार जानो थांदों। नाथाय बेखौ जों होबथानांगोन आरो बेखौ होबथानो हायोब्लासो जों इयुन जोलै गथ'फोरखौ मोजां बिथिङाव लांनो हानाय मोनसे परिबेस फैगोन। आरो बेखौ जों गंफ्रोमबो गामिनि थागिबि गोरों फरायसा, दिनै देरबोनाय लाइमोन गथ'फ्रा जुदि सांग्रां जायाब्ला इयुनाव जों हयथ' बे मबाइलजोंनो जोंनि जाथियाव जोबस्रांलांनोबो हागौ। आं बेखौ बुंनो
आरो दिनै बे नोंथांमोननि गामियाव बे हाबाफारिखौ दैदेननो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? आं जोबोरैनो मोजां मोनदों बे हाबाफारिखौ दैदेननो मोननायाव, खारन जोंनि बे दिनैनि हाबाफारिया दिनैनि दिननि थाखायल' नङा, जों 5 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो बे आइटेमखौ जों लाबोबाय थादों। बेवहाय जों काबादि बे गेलेहैयो। हाबाफारिखौ बबेसिम दैदेनलांनो सानो नोंथांमोना? जों इयुन गथ'फोरखौ लानानै जेब्लासिम जोंनि लाइमोन गथ'फ्रा इन्टारेस्ट जानानै बे बिथिङाव बयबो सम दान होलायो, अब्लासिम जों बेखौ दैदेनबाय थागोन आरो होननानै दिनैनि जिहेतु हाबाफारियाव सोरबाफोरनि अननायफोर मोननाय दङ नामा नोंथांमोन? अननायनि खोथा बुङोब्ला जोंनाव मिसामारा पन्सायतनिफ्राय जोंनि 6 नं वार्डनि सासे मेम्बार बिथाङा जोंनो अनसुंथाइ होदों। बिथांनि मुङानो जाहैबाय इला ब्रह्म बसुमतारी। गाहाय आलासि महरै लिंहरजानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दिनै रायजो राजाखौ मा बुंनो सानो नोङो, जे 6 नं जयपुर गामिनि रायजो राजानिसिम आङो जोबोद मोजां मोनदों। आरो जे मोनबेसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारिया? खारनाय बारनाय आरो फुटबल आरो काबादि खेल बे लानाय जादों आरो। दिनै नोंथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों? गोजोननाय मोनदों। आरो रायजो राजाखौ खनलि जिहेतु नोंथाङा बे हाबाफारिनि गाहाय आलासि महरै मा बोसोन होनो सानो? जों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो हाबाफारि, जोङो खारनाय बारनाय बिदिनो फुटबल बे खेलखौ होखायो बोसोरफ्रोमबो। रायजो बैसागो फोरबो आरो बिश्वकर्मा फोरबो बेयाव जोङो होखायोमोन आरो नाखि जों 19 कभिडनि थाखाय जों दा होनो हायैनि थाखाय दा जों बिश्वकर्मा फुजायाव लानाय जादों आरो। बे हाबाफारिया बैसागुआवनो जानो गोनांमोन। जों आमथिसुवा बैसागु फोरबो बेयाव जानो गोनांमोन आरो 19 कभिडनि थाखाय जोङो दिनै लानो हायासै। बिनि थाखाय जों दा बिश्वकर्मायाव होनाय जादों आरो बिदि हाबाफारिखौ बयबो साफ्रोमबो सुबुङानो लानांगौ होननानै सानो नामा? जों रायजो राजाफ्रा जोङो लानांगौ होननानै सानो, आरो जोंनि आइजो माहारिफ्राबो जेन लानांगौ होननानै जोङो लैहोर लैहोर बेहाय रायजोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जों आइजो माहारिनिफ्राय फैदों आरो।